ट्राइब हिंजागै दंमोनी आ जायगायाव मुंडाबो दङ उरांबो दङ सावतालबो दङ नायकबो दङ पद्रे पश्चिमी पश्चिमा हिंदुस्तानी रबो अ जायगायाव दङ आबोनि बागै अ जायगायाव आं सारानि मुसुंगो सय कक सालायनानै थांगांखे चिनी पार्टीनि जे बुमुंनोसे आं साग्रानानै मुसुंगो कारण चिनी पार्टीनि बुमुंखा IPFT आ आई दैतामो हिमानि को जों अथस IPFT खायनानै गखाय आबो तिपासारनि पार्टी आबोनो जों खायनाया गोबां बरफ बोखावो ननथथ प्रश्न गोबां जागे दङ बनि बागै तामनि बागै अ पार्टीनो आंबो खरकसा खालायमान अ हानि बोसांगै आबोनि अर्थनो सानानै थांगांखाय इन्डिजिनास आदिम आदिवासी मूल आदिवासी अ जागानि गोजाम संदुक अ जागानि गोजामखौ बसं आबोनंखा इन्डिजिनास आबोनंखा गोजाम ताहले आं सानानि मुसुंगो आनि राधानगर गामिनि आनि जारा हिंदुस्तानी आनि जारा जरा दंनाय मुंडा दंनाय उरां दंनाय सावताल दंनाय नरकी बांलादेश नि दा 10 बोसोर सिगां खारि फायबा नरकी 5 बोसोर सिगां श्रीलंका नि दा खारि फायबा नरकी 15 बोसोर सिगां बार्मानि दा खारि फायबा खारिया नरकी बुमाबो भाबो अरनो दङ बुसै बुसुबो अरनि दङ नरकी बुसुनि बुसु अ हावनो दङ सुत्रां नरकबो अ हानि बुसा अ हाव उंनि मानो नरक संगा कम फेबा अ हाव जुग रमै दङ फायनाय मूल आदिवासी मूल अ हानि बुसा नरकबो जोंनाय बाक्सा आबोनि बागै इन्डिजिनास मूल आदिवासी गोजाम अ हानि बुसा जों आबोनि बागै चिनी पार्टीनि मुं नंका इन्डिजिनास people to people borok phone of Tripura o hani Tripura hani motha khajak indigenous rokni achai bosong kosamni party IPFT aboni bagai जों o IPFT o tabo गोबां थुरुकसारक महाराजा बुलाग्रानि आमालि सिनि अ हाउ थुरुकसा दङ थुरुकसारक IPFT खाय दङ मणिपुरी रक मुगरी रक एमनकी चिनी महारानी पर्यन्त तुलसीवती चिनी महाराजा बाय कायलाय बल्लायनि बिसिंगि तिरुपाव सबबायटा कायतुका महाराज तिलक माणिक्यनि महाराज तिलक सिंहनि बुस्ला मणिपुर तिलक सिंहनि बुसाजों महारानी तुलसीवतीनो चिनी महाराजा आरो कायजागि तुलफायका अमहायके राजानि आमलनि सिनिनो मुगली रगबो चिनी हालक दङ अ हाव बरक दङ बलिबागै ताबु मुगली रगबो इन्डिजिनास people from Tripura IPFT khalai dongka join khalai dongka tam mugai ohani indigenous rock ohani